बर'लेण्डनि रायजोफोर खुलुमबाय बयखौबो सनापुराव एभेक्सन खालामदों आसाम सरकारा कारण ट्राइबेल बेल्ट ब्लक गपिनाथ बरदलैयानो फर्मार चिफ मिनिस्टार आरो बिथाङा दाना होलांदोंमोन बे हायाव मुस्लिमफोरा गोबां मुस्लिम नगाव मरिगाव डिस्ट्रिक्टनिफ्राय फैनानै बिसोरो हाखौ दखल खालामफैदो रायजोफोर बेनिफ्राय आसाम सरकाराथ' दाखालि एभेक्सन खालामबाय एभेक्सन खालामनो थांदोंमोन आरो 22 जन पुलिस जखम खालामनानै खालामदों रायजोफोर भिडिअ क्लिपखौ एसे आं दिन्थिगोन आरो मा बुंदों मिथिबाय रायजोफोर बांलादेश बायदि आल्लाहु आकबर होननानै स्ल'गान होदों भिडिअ क्लिपखौ एसे दिन्थिनि नोंथांमोननि थाखाय रायजोफोर नायना लादो नुदों रायजोफोर मुस्लिमनि पावारा सांग्रांथि जा जोंनि बर'फ्राबो आरो मोनसे खोथा जाहैबाय र' जोंनि बिटिसि आवबोथ' एभेक्सन खालामनायनि बाथ्रामोन दाथ' एभेक्सनानो बन्द जाबाय जोंनि बेयावबो बेबायदि ट्राइबेल बेल्ट ब्लकआव गोबां मालाय हारिया हाबना दङ रायजोफोर बिनि सायाव मा कमेन्ट होयो नोंथांमोना कमेन्ट हरदे रायजोफोर कारण हाजार जोंनि बर'नि हायाव बिसोर हा दखल खालामना दङ जोंनि ट्राइबेल एरियायाव कारण ब्रिटिशनि दिनावनो होखाना गालांनाय बेफोर रुला ट्राइबेल बेल्ट ब्लक दाना होना गालांदोंमोन रायजोफोर आंनिफ्राय आं बिटिसि सरकारखौ खावलायदों ट्राइबेल बेल्ट ब्लकनिफ्राय जाहाथे मालाय हारिखौ जाहाथे एभेक्सन खालामो गोबां मुस्लिमफोर हाबना दङ रायजोफोर जाहाथे एभेक्सन खालामो बर'फोरा जाहाथे सांग्रांथि जाना थायो आरो नोंथांमोननि थाखाय आं भिडिअ एसे दिन्थिबाय भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै रायजोफोर चेनेलाबो गोदान साबस्क्राइब खालामना होदो रायजोफोर भिडिअखौ बेखिनियावनो लाखिनोसै बाय बाय